सफैबाय ब्र सफैबाय कारिगाव तुलसि नार्जारि मोनहैसिगोन नै थांगासिनो बारा गोजान गैला कारिगावनि सोर सोर दोङो फैबानो जाबाय कारिगावआव मानो होनबा आं इमान जायगाफोरखौ सिनाया नालाय अन्नानै बयबो एसे हेल्प होफैलायदो दासो मोनफैदो ब्र दिनै ट्रेना एसे लेट जादोंमोन ना ट्रेना एसे लेट जानायखायनो एसे खम जाफैबाय दाबो फैबानो जाबाय आं दासो थांगासिनो कारिगावआव सोर सोर कारिगावनि दङ ओमफ्राय कारिगाव खाथिनि दङ कारिगावआव फैबानो जाबाय सबाव खालामाखै कल खालामाखै बेयो लांफैयाबोनो वान सेकेन्ड सरि फन फैदोंमोन आरोना लाइट होनो हायो खिन्थु नेट पेकआ माबा बेटारिया गैला आरोना मोनहैसिगोन बारा गोजान गैला नायनोसै मा जायो भबानिपुर ना मा होनो थायो কি কয় দাদা এইটো জেগাটো জেগাটো পিঠাগুৰি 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 तिथागुरि मोनफैबाय आरोना तिथागुरि नो भबानि नङा माबा तिथागुरि औ आं बुंखादों ना मैया आं भिडिअ एगारखादों फैगोन होननानै तिथागुरि ओं तिथागुरि फैलायबानो जाबाय सोर सोर खाथिनि दोङो कारिगावनि ब्रमोन जाय जाय दोङो एसे हेल्प खालामफैबानो जाबाय आरोना ये फैयो फैया मिथिया आं जिखुनु खबर लानो थांगोन आरो हेलौ हाय आं क'क्राझारनिफ्राय फैफिनबाय नै हारसिं दं आं मैया लांबायसो नंदों हरफिनि हास्लाबाथाय मानसि दं बेसे गोबाव थागोन माने दा फैफिनबा जाया बे दिनै हरसेखौ थानोसै ओमफ्राय गाबोन गिदिंफिनसै बारा गोबाव थाया ए हास्लाबा गाबोनफोर थांगोन दिनै हरसेखौ बहा थानाय जायो बेखौ मिथिया न'बो गैजाया नालाय खोनाया मोजाङै खोनायाखिसै नै सानगाव खोनाबाय औ सानगाव औ हास्लाबोबा लाबोदों हास्लाबनाय नङा आरो थाथ'बा उसुबिदा जायो बारा गोबावब्ला दगे बालाय हरजाया औ मोनबाय नै अननाय दंना गैया बेखौथ' दा थांनाय नायनानैसो मिथिसिगोन अननाय दंना गैया माबोरै आरो मानसि जाना जुदि अननाय थायाबालाय बेखौलाय माथो बुंबावनो ना
अबेसिम माने तितागुरि बारबाय ना बिराद लेट जादोंना दिनै बेनिखायनो गारिया नङाबाथ' दहायनो मोनसिगौमोन आरो टाउनावबो आन्दायदोंमोन टाउन क'क्राझार बेरायफेराखैमोन ना बेनिखायनो मोनहैथारसिगोन बारा गोजान गैला बार' नेटनि बिराद प्रब्लेम जागासिनो आरो ना बेटारि चार्ज होनो मोनाखैना चार्ज होनानै दोनदिया बावगारना थाबाय बेनिखायनो नायनोसै खारखुमाबाबोथ' अबावथ' खारखुमानो रायजोदोंना गासैखौबो खोथाखौ क्लियार खालामना थांनो होननासो फैखादों आङो बेफोरबायदि थाबाय थाजायाना जुदि मोनसे खोथाखौ क्लियार खालामाबाथाय मा जायगा मोनदोंथाय नैथिं लामा मोनसे बारलां बैथिं लामा मोनसे देबोरगाव तिनालि ना मा आलि मिथिया बारा मोजाङै इउनिभारसिटि मोनबाय नै masih keempat sih matli oke jalan मिथिया मा गावनोथाय देबोरगाव गाव माबा माबि साउन्ड माने दा नयस फैखागोन आं गारियाव दंना बेनिखायनो
मालाखौल' देखायदो दा माने आं बुजियासै अननाय दंना गैया बेखौ न'आव थांनासो मिथिसिगोन अखा हानाय बादि माने नेट गैयालै नेटआ थाथ' थुथ' जादों ना बेनिखायनो ज' मोनदारसिगोन थांगासिनो आरोना ओमफ्राय ओजाथ' आंना जेनेबा रावबो सिनाखि गैया नालाय हरसे स्टे खालामनो थाखाय जायगा होबानो जाबाय सोरबा सासे नङाबा आरो हर गेजेराव गिदिंना थांफिननो थाखायसो प्रब्लेम जायो नालाय ना बेनिखायनो नै मायबा सक मोनफैलायबायलै बाजै गैया बाजै न'आवसो थांगासिनो হা আরে সেখান নহ'ব আগত ৰখ सरि कारिगावआव सोर सोर नेना दंफायो कमेन्ट खालामबानो जाबाय फैनांगौ एकदमबारे ओंखाम उखैना जाथारलामोन आरोना ओमफ्राय मैया हरसे गाहाम सिमेन्ट सापरिनिफ्राय फैना मामुलि नङाना जिरायनो मोना मानो मोना अ तिनिआलि बेसे गोजान जाबावो तिनिआलिनिफ्राय लाइभखौथ' इसिनो होनो हागौमोन खिन्थु दा आंनाव बेटारि चार्ज गैला आङो लाइभखौ आङो जुदि बन्द' खालामबाबो गोजां मोनहैखांनायनि उनाव अबावबा चार्ज होनानै होफिनगोन आरोना उनाव लाइभखौ 40 किल'मिटार अ माय गड 1 घन्टा नांगौ माथो होनबा हारसिं नङा लोगो सासे दंफायो क्लास नाखि देखायगोन आङो दा दसे बबावबा थाथ'नोसै दा बिराद मेंना फैदों नालाय आङो दायो थांगोन
बाजैना माबालै आमगुरि ना माबागुरि थाइजौगुरि कारिगावनिफ्राय दावखोनांगो सायाव थाइजौगुरि होनो एसे गोजानानो जायो आख' कारिगावनिफ्राय आधा घन्टासो लायो खोमा दाबो लोगो हमफैनो हागोन कारिगावआव आं कारिगावआव दा दसे थादोंमोन नालाय अबावबाफोर सार्ज होनाय जायगा नायनोसै ओमफ्राय मबाइल चार्ज होनोसै ओमफ्राय अफिसाव हाबनांगोन नालाय हारसिं नङा आगै हारसिं नङा औ खेबसे फैखांखाबाय 2022 आव चार्ज होनोसै दसे मबाइलाबो चार्ज गैला नालाय 18% बेसे दंबावो 17% 15% ल'सै ओइ 14% ल'सै बेटारिया जोबगासिनो लाइफ होबाथाय बेटारिया बिराद जोबो फन खालामनो हागोन दसे उनाव आङो दा लाइभखौ दोनथ'बाथाय फन खालामनो हागोन दा लाइभ थानायाव एसे रायज्लायनो डिस्टार्ब जायोना मोनथिदों अके आं रिसिभ खालामगोन आयु मबाइल बेटारि बख'नायानो आजिखालि फनफोरावलाबो मबाइल बेटारि बख'नायानो बेना पक' मबाइल आंना सामसुं मिलायाना आं बेखौनो सानदों अके आं लाइभखौ दोनथ'नोसै